खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेल बड' इडुआव बरायबाय। आसाम पुलिसनि आरो मोनसे साख्रि फैबावदों। बे मोनसेया एसआइ नि साख्रि। आगोलाव आसाम पुलिसनि जितु एबिइउपि नि फैदोंमोन। बेनि उनाव आसाम पुलिसनि कमान्ड' बेटेलियननि फैबाय आरो दायो एसआइ निबो फैदों। बेनिनो फुल डिटेल्स होजोबगोन आं। बेखौ आंनि अफिसियेल वेबसाइट www.bodoinfo.com बेहाय अलरेडि होखादों। बर'आवनो लिरना होदों। नोंथांमोना गोसोब्ला नायनो हागोन। बेखौ सार्च खालामनायनि उनाव बे एसआइ आसाम पुलिसनि रिक्रुटमेन्ट आसाम पुलिसनि एसआइ नि साख्रि लिरनाय दङ। स' बेहाय थुनानै होयोब्लानो फुल डिटेल्सफोरखौ मोनजोबखागोन। बर'आवनो लिरना होदों आं। बेहाय गासै मासिया नै 306टा दङ। 306टा भेकेन्सिस दङ। 306 दे रिपिट खालामफिनदों। बेयो इउबि नि जागोन आनआर्म ब्रान्चनि एसआइ मिन्स साब इन्सपेक्टरनि। बेनिनो 306खौ रानना होबावदों। जेनेरेल केटेगरियाव 126 आरो एसटि फोरनि थाखाय 37टा। एसटि माने एसटि प्लेनफोरनि थाखाय जोंनिया बर'फोरा एसटि प्लेनावनो गोलैयो नालाय आरो एसटि हिल्सफोरनि थाखायबो 15टा मासि बिथांमोना राननानै होदों। हिनजावसा हौवासा गासैबो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। सेलारिया 14,000 निफ्राय 60,500 नि गेजेराव मोनगोन होनना बुंदों। उनाव बारायखायो बियो। सोरबायदि सुबुंफोरा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन होनना बुंब्ला बैसोआ 20 निफ्राय 26 बोसोर बैसोनि जानो नांगोन होनना बुंदों। नाथाय जोंनि एसटिफोरा 5 बोसोर एक्सट्रा मोनबावखायो। बेखायनो जोंनि एसटिफोरा बा बर'फोरा 20 निफ्राय 31 बोसोर बैसोनि जायोब्ला बेखौ एप्लाइ खालामनो नांगोन। इडुकेसन क्वालिफिकेसन एबा सोलोंथायारि रोंगौथिया बेवहाय गासैबानो ग्रेजुवेट जानो नांगोन। ग्रेजुवेटबानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। मिनिमाम क्वालिफिकेसन दे बेनि खमब्ला जानाय नङा आरो बेनि बाराब्लाथ' टेनसन गैयाजासे इजिलि एप्लाइ खालामनो हागोन। नाथाय ग्रेजुवेट जानो नांथारगोन। जायखिजाया स्ट्रिमनिफ्रायनो स्ट्रिमजों जेबो खोथा गैया। आर्ट्सआनो जा साइन्सआनो जा कमार्सआनो जा मिनिमाम बिए बिएससि बा बिकम बेफोरबायदि जानो नांगोन। बेचेलर डिग्रि आरोना। एप्लिकेसन फिस जेबो होनो नाङा। जोंनिफोरा माबोरै सायख'गोन होनना बुंबा बेयो फार्स्टआवनो लिरनाय जायो। रिटेन एग्जाम जायो। रिटेना 100 मार्क्सनि जागोन। बेनिखौ पास जायोब्लासो उनाव फिजिकेलफोरा जागोन अरेलफोरा जागोन। बेवहाय जौथाइखौ होनना बुङोब्ला केटेगरि वाइज बेवहाय रानना होदों। जों एसटिनिखौ नायोब्ला जौथाया 160.02 सेन्टिमिटार जानांगोन हौवासाफोरना आरो हिन्जावसाफोरना 152.40 सेन्टिमिटारब्ला हागोन। चेस्टआव जोंनि एसटिफोरा 80 सेन्टिमिटार जानांगोन खमावनो। बिनि उनाव 5 सेन्टिमिटार बारायनो हानो नांगोन। 80 निफ्राय 80 जानो माने 80 मिनिमाम आरोना बियो। बाट बेनि बाराबाथ' आरो जेबो टेनसन गैखाया। लोगोसे 5 सेन्टिमिटारखौ माने मा बुंगोन बेखौ फुवारनानै दिन्थिनो हाथारनांगोन। माबोरै एप्लाइ खालामगोन होनना बुङोब्ला बेखौ बिथांमोननि अफिसियेल वेबसाइट slprb.assam.in बेहाय थांनानै एप्लाइ खालामनो हागोन। आरो नङाब्ला आं बेहायनो बे लिंकआवनो बे वेबसाइटआवनो लिंक मोनसे होगोन। डाइरेक्ट लिंक slprb.assam.in आव थाङोब्लाथ' आरो एक्सट्रा बेफोरबायदि लिंक थुनांगोन नालाय बे लिंक बेहायनो आं डाइरेक्ट मोनसे लिंक होगोन। जायनि गेजेरजों नोंथाङा बेखौ इजिलि एप्लाइ खालामनो हागोन। दानो लिंकखौ होनो हाया। मानो होनोब्ला एप्लाइ खालामनाया 10 डिसेम्बरनिफ्रायसो जागोन नालाय। लास्ट डेटआ 9 जानुवारि 2022 नि 9 जानुवारिसिम होदों। 10 डिसेम्बरनिफ्राय 9 जानुवारिसिम जागोन एप्लाइआ। खारनाया हौवासाफोरना 1600 मिटार 1600 मिटारल' हौवासाफोरना। बेखौ 450 सेकेन्डआव खमावनो 450 सेकेन्डआव खारखांनो हानांगोन। आरो हिन्जावसाफोरना 800 मिटार खारनो होदों। 240 सेकेन्डनि सम होदों। लं जाम्पआव हौवासाफोरना खमावनो 335 सेन्टिमिटार बारनांगोन आरो हिन्जावसाफोरना 244 सेन्टिमिटार। गोसोआव लाखि जेसेबांनो थाब खारखांनो हागोन बा बेफोरबायदि बारनो हागोन एसेबांनो नम्बरखौ बारा मोनखायो। एसआइआव अरेलबो जायो दे बेखौ गोसोआव लाखि। लिरनायाव 100 नम्बर थागोन। फिजिकेलाव 40 नम्बर्स थागोन। एक्सट्रा केरिकुलार एक्टिभिटियाव 30 नम्बर्स थागोन। अरेलाव 5 नम्बर। स' टटेल 175 नम्बरनि जायो एसआइनिया। स' नोंथाङा जुदि अफिसियेल नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनो गोसो दङ अब्ला बेयाव थुना होनाय मोनसे अपसन दङ। बेहाय क्लिक खालामनानै हो अब्ला अट'मेटिकेलि बे डाउनलड जाखागोन। एप्लाइ खालामनायनि लिंकआ दानो फैथ'वाखै। मानो होनब्ला बेखौ 10 डिसेम्बरनिफ्रायसो बिथांमोना हागोन होनना बुंदों नालाय। स' 10 डिसेम्बर खालि नोंथाङा एप्लाइनि लिंकखौ मोनगोन। स' खनसे नायनानै लायोब्लानो जाबाय आंनि अफिसियेल वेबसाइट bodoinfo.com आव। बेखौ जायखिजाया ब्राउजिं एप क्रोम ब्राउजार अपेरा मिनि बा गुबुन UC ब्राउजारफोराव थांनानै नायना सार्च खालामब्लानो जागोन www.bodoinfo.com। स' दासिमनि थाखाय बेखिनियानो। थेंक इउ फर वाचिं।